खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। क'क्राझार जिल्लाया फिन सावरायजानायाव गोग्लैदों। खारबाय थानाय रेलगारियाव जिनाहारि जानाय जाथाया सोराङाव फैदों। क'क्राझार जिल्ला गसाइगावनि सानै लांसुनियाफोरा खारबाय थानाय रेलगारिनि सिङावनो सासे आइजोखौ जिनाहारि खालामदों। गुवाहाटीनिफ्राय आलिपुरदुवारसिम खारग्रा सिफुं रेलगारिनि सिङाव जादों बे जिनाहारि जाथाया। दाब्बायाव रावबो गैयैखौ खाबु लानानै आइजोखौ जिनाहारि खालामदों दुथांफोरा। रिपर्टनि बायदिब्ला आइजोआ गावनि सासे फिसाखौ लानानै गुवाहाटीनिफ्राय आलिपुरदुवार फारसे फैदोंमोन आरो दुथांफोरा क'क्राझार रेलवे स्टेशनाव गाखोदोंमोन। बेयावनो फकिराग्राम रेलवे स्टेशन बारनायनि उनावनो दुथांफोरा गथ'खौ रेलगारिनिफ्राय गारहरनो हुमखि होनानै आइजोखौ जिनाहारि खालामदों आरो रावबो गैयैखौ खाबु लानानैनो बे खारबाय थानाय रेलगारिनि सिङावनो आइजोखौ जिनाहारि खालामदों। बेनि उनाव आलिपुरदुवार रेलवे स्टेशन मोननाय लोगो लोगोनो गथ'नि बिमाया गभर्नमेन्ट रेलवे पुलिसनो खौरां होदों आरो बे लेखायै गोख्रोङै संदाननानै लोगो लोगोनो दायनिगिरि सानैखौ हमदों। फोरमायथिनाय बायदिब्ला हमजानाय सानै दुथांफोरनि मुङा फारियै जयनाल आबिदिन 24 बोसोर बैसोनि दुथाङा क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि तुलसीबिल पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय जयपुर गामिनि थागिबि। ओजोंहाय गुबुन सासे दुथाङाबो बे एखे गामिनिनो थागिबि मुङा जामाल शेखनि फिसाज्ला मइनुल हक। बिसोरखौ हमनो मोननायनि उनाव सानबानि पुलिस कास्टडियाव दोननाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला हमजानाय जयनाल आबिदिना गोबां समाज बेरेखा खामानिफ्राव लोब्बा दं। 132थि दुरान्ड कापनि जोलुर गेलेनाया क'क्राझारनि साइ सेन्टाराव जागासिनो दङ। दुरान्ड कापनि टिकेटनि सिस्टेमखौ गासैबो अनलाइन खालामनानै होनाय जाबाय। नोंथांमोनहा दानिया अनलाइननि गेजेरजोंनो दुरान्ड कापनि थाखाय टिकेटखौ मोननो हासिगोन। वेबसाइटआ syw.bodoland.gov.in आरो ticketIFY.in बे मोननै वेबसाइटनिफ्राय अनलाइन टिकेटखौ बायनो हागोन। दिनै फुंनि 10 रिंगानिफ्राय टिकेटखौ बुकिं खालामनो हागोन। टिकेटनि बेसेना भिआइपि सिटनि थाखाय 170 आरो 15% सार्भिस टेक्स गासै 195.5 रां। सानजा गेलारिनि थाखाय 100 आरो 15% सार्भिस टेक्स गासै 115 रां। सा खोला गेलारिनि थाखाय 50 आरो 15% सार्भिस टेक्स गासै 57 रां। मख'नो गोनांदि अफलाइन टिकेट होनाय सिस्टेमखौ बन्द खालामनानै होनाय जाबाय। सावन दाननि मोनफ्रोमबो समबाराव शिबनि लिंगआव दै लुनानै शिबखौ सिबिनाय जायो, जायखौ बलबम बुंनाय जायो। नाथाय बलबमनि मुङाव माखासे लाइमोनफोरा गावसोरनि रंजानायखौसो लादों। हर गेजेरनिफ्रायनो सोलिनाय बलबमनि फुजायाव गोबां सुबुंफोरा समाज बेरेखा आरो धोरोम बेरेखा हाबा मावनायखौसो नुनो मोननाय जादों। बलबमनि मुङाव लाइमोनफोरा ज' ओंखारनानै लामायाव ड्राग्स लानाय, गान्जा सोबनाय बायदिखौ नुनो मोननाय जादों आरो खायफाया गोबां साउन्ड होनानै डिजे दामनानै आब्रुथि गैयै मोसानायखौबो नुनो मोननाय जादों। बलबमनि मुङाव बशिष्ठ मन्दिर साखाथियावबो सोलिदों आड्डाया। शिबखौ फुजिनायनि मुङाव धोरोमखौ बदनाम खालामदों माखासे लाइमोनफोरा। बशिष्ठ मन्दिर साखाथियाव लाइमोनफोरा ड्राग्स लानाय आरो गान्जा सोबनायखौ हमनो मोनदों। बेनि अनगायैबो गोबां सुबुंफोरनिफ्राय ड्राग्स, सिरिन्ज, गान्जा आरो गान्जा सोबग्रा बेफोर बायदिखौ हमनो मोनदों। बेनिखायनो समाजनि माखासे सांग्रां सुबुंफ्रा बेनि सायाव गोख्रों जादों आरो बेफोरनि हेंथा राहा लानो थाखाय प्रशासननिसिम खावलायहरदों। बेफोरखौ बेन खालामनो थाखायबो खावलायदों, नङाब्ला सामलायनो थाखाय पुलिस प्रशासनखौ मदद होनो थाखाय खावलायहरदों। बलबम फुजा होनायनि मुङाव मोनफ्रोमबो रबिबारनि हराव माखासे सुबुंफोरा बेबायदिनो समाज बेरेखा हाबा मावनाया सोराङाव फैदों। माब्लाबा आखायाव जौ बथल लानानै माखासे लाइमोनफोरा बलबमनि थाखाय ओंखारनायखौ नुनो मोनदों आरो बेबायदिनो बलबमनि मुङाव माखासे सुबुंफोरा जौ लोंनाय, निसा जानाय आरो गोबां सोदोब दामनानै मोसानाय बायदिफोरखौ नुनो मोननाय जाबोदों। दुथां रजत मण्डलखौ हमनांगौनि थाखाय क'क्राझारनि राजफोथारनिफ्राय क'क्राझार पुलिस स्टेशनसिम हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बनसुनि बानजायनायाव अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन, एक्स भलन्टियार फर्स एबिएमसु आरो नर्थ इस्ट माइनरिटि स्टुडेन्टस इउनियन जयैनो हानजा सुरनाय हाबाफारि लादों आरो क'क्राझारनि डिसिनि गेजेरजों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांनिसिम गोसोखां बिलाइ गथायदों आरो 24 घन्टानि गेजेरावनो रजत मण्डलखौ हमनांगौनि थाखाय दाबि दैखांदों बिथांमोनहा। नङाब्ला डिसि अफिस आरो क'क्राझार थानाखौ बेंखननो गोनां जागोन होननानै हुमखि होदों बिथांमोनहा। दायनिगिरिखौ हमनानै जाहाथे नांगौबायदि साजा होयो बेनि थाखायबो दाबि दैखाङो बिथांमोनहा आरो बे दाबिया रावबो हारिखौ थांखिनानै नङा आरो धोरोमखौ थांखिनानै नङा होननानै बुंथियो।
रजत मण्डल बायदि दुथां सुबुंफोर जाय आयेनखौ आखायाव लानानै सरासनस्रा सुबुंफोरनि सायाव हाराहास्ति खालामो रां दाबि खालामो बिसोर बायदि दुथां सुबुंफोरानो बिटिसिआव गोजोन गैयैखौ सिगांनि समाव लाबोदों आरो उनावबो लाबोगोन होननानै बुंथियो बिथांमोनहा। मख'नो गोनांदि क'क्राझारनि मागरमारियाव मोसौ खावनायनि अजद होनानै सासे बर' सुबुं आरो सासे मुस्लिम सुबुंखौ गाज्रियैनो गाग्लोबदोंमोन। बे जाथायनि सानै दायनिगिरिया हमजाबायब्लाबो गुबै दायनिगिरि रजत मण्डलखौ क'क्राझार पुलिसआ दासिमबो हमनो हायाखै। बेनिखायनो जाथायनि गुबै दायनिगिरि रजत मण्डलखौ 24 घन्टानि गेजेरावनो हमनो दाबि खालामदों बिथांमोना। जायनाखि दुथां रजत मण्डलआ बिटिसिनि EM अरब कुमार देनि खाथि सोमोन्दो थानाय सुबुं बेनिखायनो दुथांनि हेंथा राहा लानायनिफ्राय बिटिसि सोरखारजों लोगोसे पुलिस प्रशासना उन जानानै थाया बेनि थाखायबो बुंबोबाय थानाय जाबोदों। नाथाय बिटिआरनि रायजो राजाफोरखौ रैखाथि होनो बिबान लानाय बिटिसि सोरखारा सरासनस्रा रायजो राजाफोरखौ रैखाथि होनो हागोन ना हाया आरो दुथांखौ एरेस्ट खालामनो हागोन ना हाया बेखौ उननि समावसो नुनो मोननाय जागोन। उन्दै उन्दै सिख्लासाफोरखौ लांखारनाय आरो जिनाहारि खालामनायनि दायाव बरबरि पुलिसआ जुनि बर'खौ हमबाय। फोरमायथिनो गोनांदि गामिनि सानै उन्दै सिख्लासाफोरखौ गुवाहाटियाव बेरायनो लांनानै निसा जाहोनानै जिनाहारि खालामदों आरो अखानायै नलबारि राजा लामायाव गारनानै गालांदों होननानै हिन्जावसानि नखरनिफ्रा अजद होदोंमोन आरो पुलिस थानायावबो एफआइआर होदोंमोन। बेनि उनावनो गोख्रों नायबिजिरनानै आरो गोलाव सम संदाननायनि उनाव बरबरि पुलिसआ जुनि बर'खौ हमबाय। ओजोंहाय जुनि बर'आ जिनाहारि खालामाखै होननानै खेंफोरथि होदों जुनि बर'नि नखरनिफ्रा। जुनि बर'नि बिफाया फोरमायथिनाय बायदिब्ला जुनि बर' आरो सिख्लासाया मोजां मोनलायखायोमोन बेनि उनावसो गुवाहाटि फारसे बेरायनो लांदों होननानै फोरमायथिदों आरो जुनि बर'आ सिख्लासाखौ जुलि खालामनो थाखायबो थाग थियारि होननानै फोरमायथिदों जुनि बर'नि बिफाया। नाथाय बेरायनो लांनायखौनो लांखारदों आरो जिनाहारि खालामदों होननानै अजद होदों हिन्जावसानि नखरनिया। नाथाय बेबायदि अजद होनाया मोजां जायाखै होननानैबो बुंथियो जुनि बर'नि बिफाया आरो जुनि बर'आ बेबायदि मानसि नङा होननानैबो खेंफोरथि होयो बिफाया। मख'नो गोनांदि जुनि बर' आरो जुनि बर'नि लोगो बन दास जाय गुवाहाटियावनो थाखायो बिसोर सानैजों लोगो नांनानैनो हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालामदों होननानै हिन्जावसानि नखरनिफ्रा माखासे सान सिगांनो अजदखौ होदोंमोन। दिल्ली इउनिभार्सिटियाव बर' रावाव MI लानानै बर' फरायसाफ्रा जाहाथे फरायनो हायो बेनि थाखाय गोसोखां बिलाइ गथायदों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' थुनलाइ आफादा। बेनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों दि दिल्ली इउनिभार्सिटियाव फेकाल्टि अफ आर्ट्सनि सिङाव मडार्न इन्डियान लेंगुवेजेस एन्ड लिटारेरि स्टाडिजनि हेड अफ डिपार्टमेन्ट अमिताभा चक्रवर्ती आरो MI नि इनचार्ज मिताली बर्मन बिथांमोनजों लोगो हमदों आरो दिल्ली इउनिभार्सिटियाव बर' रावखौ MI महरै थिसननो थाखाय सावरायदों जाहाथे बर' फरायसाफोरा बर' रावखौ MI महरै फरायनो हायो होननानै फोरमायथिदों दिपेन बर' बिथाङा। बेखौ मावनो थाखाय बिथांमोनहा खोथाबो होदों होननानै फोरमायथिदों आरो फैगौ 11 आगस्टआव एकाडेमिक काउन्सिल मिटिं जिरायगोन जेराव सावरायनाय जागोन होननानै खोथाबो होदों आरो गेस्ट फेकाल्टि एपइन्टमेन्ट होनाय आरो पार्मानेन्ट बड' पस्ट सेंसन खालामनायखौ लानानैबो भाइस चेन्सेलर आरो रेजिस्ट्रारजोंबो सावरायगोन होननानैबो खोथा होदों होननानै फोरमायथिदों दिपेन बर'आ। बेराफारसेथिं जोंनि काउन्सिलनि मावख'आवनो बर' रावखौ बाहायहोनो हानायाव मोन्नैबो सोरखार BPF सोरखार आरो UPPL सोरखारा फेलें जादों होननानै बुंथिदों बिक्रम दैमारिया। काउन्सिलनि मावख'फोराव बर' रावा बाहायजादोंना जायाखै आरो बेसेबां बाहायजादों बेखौ नायगिदिंहैदों बिक्रम दैमारिया। नाथाय काउन्सिलनि मावख'फोराव बर' राव बाहायनायखौ नुनो मोननाय जायाखै। मोनसेबो एप्लिकेसन फाइल बायदिफोराव बर' हांखोखौ बाहायनाय नुनो मोननाय जायाखै होननानै बुंथिदों आरो बर' राव जौगाथों बर' राव गेवलांथों होननानै जों खुगाजोंल' बुंबाय थाबा जानाय नङा होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया। जायनाखि बर' रावा 90 फारियाव हाबखाबाय बेखौ बाहायनाया जोंनि बिबान आरो नटिफिकेसन होनाया काउन्सिलनि बिबान अदेबानि सोरखारनि बिबान होननानैबो बुंथियो बिक्रम दैमारिया। जुदि दिल्ली गुजरात बायदिनिफ्राय आसामाव फैनाय अफिसारफोरा असमिया सोलोंनानै असमियाजों लिरनो आरो फरायनो हायोब्ला जोंनि बर' रावखौ मानो हाया आरो बेनि थाखाय फोरोंनाया जोंनि बिबान होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया। लोगोसे बुंथिबावदि आसाम आयेन आफादावल' बर' रावजों लिरबा जानाय नङा जुदि अफिसियेलि बर' रावखौ बाहायाब्ला जोंनि बर' रावा रैखाथि गैया होननानैबो बुंथियो बिक्रम दैमारिया। फिन सासे लाट मण्डल हमजाबाय। भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन टीमनि मोनसे हान्जाया गहपुर रेभिनिउ सार्कलनि लाट मण्डल नौशाद आलीखौ रां लाफुबाय थानाय समावनो हमनो हादों। लाट मण्डल नौशाद आलीया हा नामजारि खालामनायनि मुङाव 10,000 रां दाबि खालामदोंमोन। बेनि उनाव 8,000 रां लानो थाखाय थि जाबायमोन। बेनिनो 4,000 रां गिबियाव लाग्रोदोंमोन। बेयावनो रां लाफुबाय थानाय समावनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन टीमनि आखायाव हमजानो गोनां जादों लाट मण्डल नौशाद आलीया।
दिनैनि खौराङा एसेनोसै खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों